जेरै बुंनाय बेबायदिनो गोख्रों एक्शन लागासिनो बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाना। बिफाननि बिथोनखौ हेवसानानै आयेन बेरेखा ना सारग्रा सुबुंफोरखौ दासान्दि फारि फारियै हमगासिनो। मानोना बिटिआर ओनसोलाव फैगौ 15 जुलाइसिम बिदै गोनां जायखिजाया नाफोरखौ हमनानै जानायखौ बन्द खालामदों। दिनैबो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि तुलसि बिलाव आस्रा जेजों ना सारनानै जानो साननाय सासे सुबुंखौ पुलिसा हमदों। पुलिसा आस्रा जेजों लोगोसे सुबुंखौ जायगायाव थांनानै हमनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिटिआर ओनसोलाव बिदै होग्रा गुबुन गुबुन रोखोमनि नाफोरखौ रैखाथि होनो थांनायाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि दैदेननाय ना फिसिग्रा बिफाना फैगौ 15 जुलाइसिम बिदै गोनां नाखौ सारनानै जानो मोना होननानै सांग्रांथि होखानाय जादों। नाथाय जायफोर सुबुङा बिफाननि बिथोनखौ मानियाखै बिसोर ना सारग्राफोरखौ 1953 नि आयेन बादियै हमनाय जादों। बबेखानि ना सारनो थांनानै हमजानाय सुबुंफोरखौ थोंजों 6 दान जोबथेसालि साजा आरो माखासे रां जुरिमानाबो फोनांनाय जादों। बेनिखायनो बे समाव सुबुंफ्रा आस्रा जे, फासि जाल बायदि आगजुजों बिदै गोनां नाखौ सारनानै जानायनिफ्राय सांग्रां जानो ना फिसिग्रा बिफाना खावलायदों। जेरै बुंनाय बेबायदिनो गोख्रों एक्शन लागासिनो बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाना। बिफाननि बिथोनखौ हेवसानानै आयेन बेरेखा ना सारग्रा सुबुंफोरखौ दासान्दि फारि फारियै हमगासिनो। मानोना बिटिआर ओनसोलाव फैगौ 15 जुलाइसिम बिदै गोनां जायखिजाया नाफोरखौ हमनानै जानायखौ बन्द खालामदों। दिनैबो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि तुलसि बिलाव आस्रा जेजों ना सारनानै जानो साननाय सासे सुबुंखौ पुलिसा हमदों। पुलिसा आस्रा जेजों लोगोसे सुबुंखौ जायगायाव थांनानै हमनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बिटिआर ओनसोलाव बिदै होग्रा गुबुन गुबुन रोखोमनि नाफोरखौ रैखाथि होनो थांनायाव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि दैदेननाय ना फिसिग्रा बिफाना फैगौ 15 जुलाइसिम बिदै गोनां नाखौ सारनानै जानो मोना होननानै सांग्रांथि होखानाय जादों। नाथाय जायफोर सुबुङा बिफाननि बिथोनखौ मानियाखै बिसोर ना सारग्राफोरखौ 1953 नि आयेन बादियै हमनाय जादों। बबेखानि ना सारनो थांनानै हमजानाय सुबुंफोरखौ थोंजों 6 दान जोबथेसालि साजा आरो माखासे रां जुरिमानाबो फोनांनाय जादों। बेनिखायनो बे समाव सुबुंफ्रा आस्रा जे, फासि जाल बायदि आगजुजों बिदै गोनां नाखौ सारनानै जानायनिफ्राय सांग्रां जानो ना फिसिग्रा बिफाना खावलायदों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।